खा खामानि कक विशेष खाय आनी व्यक्तिगतभावे आनी पलिटिकल आनी ब फोरोंनाय मेन्टर बहनी मानो जदिव ब कर्मचारी जीवन तंफानो आं बिनि थाखाय अनेक किसु सोलोंगा इभेन आनी TSF लाइफ 1980 नि सिगांबो बबाय मालायजाक सिनिजाक दिनै आं पनसुगो बिनि थांसुं दिनै याखारि थांमानि यागुलो बिनि जे प्रिन्सिपाल बिनि आइडियोलॉजी आबो दिनै बां आं थानि गोथां दंनाय तामकेबा ब हाइबर खरकसा जों गोमामानो सिनि विशेष खाय सिनि दफानि कासे सिनि आजुक थाय गोरिं थामानि अमनो बाहायके दैसा सुपुंनाय आबो हयतोबा नंला खनियां पनसुगो आं खा खायो जे बिनि थिमानि यागुलो सिनि बिराद खति इंखा नट ओनलि सिनि कक बरक सानाय सिमिया बिनि जे परिदि बा बिनि जे उबो हाके कक बरक सिमिया लिटारेचार सिमिया पलिटिकल कैरियर हिंदी सब दिक दिया बजे बेबाक नायनानि बिनि गुण तो माने आं गुबुनो बिनि लांमा चमानि यागुलोबा आं आबोनो एप्रिशिएट माखायो एबं थिनांगो आं बजे फोरोंलांमानि बिनथानि स्रोंमानि आबो सोंबो फाइनाल जेनेरेशन रक स्रोंगानो आं आखा खायो तामकेबा आं दिनै सिनि तिप्रा मथा हयते तरफ थेकेबो ताई आनी व्यक्तिगत जीवने आनी व्यक्तिगत बेबो आं सिनि थैनाय बिरि फेमिलिनि प्रति आनी गुबुनो खा खामानि आनी दुख आं प्रकाश खायो आं आबोनो दिनै अमनो सानाय सिनि दफानि बरकनो जे जों गुबुनो खरकसा बरकनो जों गोमाखा जे बरकनि थानि सिन अनेक किसु सोलोंनानै ताई नायनानि दंमोनि आबोनो आं खा खायो जों बिनि आत्ता सदगति गाहाम मोनथों आसुना सानन हामबाय